Hello guys, welcome to my YouTube channel. आरो लोगोसे दस्रा गोदान भिडिअ हानो ओंखारबावबाय जोङो गोदान जायगा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गौरां पार्कआव थानाय जों दा आरो बेलायनो गाबोन फुङाव लेबारजों थांगोन बेफोरालाय नायलांदो डाइरेक्ट गौरां पार्कआव लोगो हमनोसै अभी मजा आएगा ना भिड़ो दा जों क'क्राझार मोनबाय क'क्राझार मोननानै बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलाव एसे फट' लानोसै नैबेयाव नायनांगोन नै मोजां जायगाया फट' लानोसै बे जायगाया दिनै बन्द' सानसेयाव बन्द' जायो थांसै पारमिसन लाबाय पुलिसनिफ्राय माथो सैमायाबो उन्दुगासिनो लल दा नै सिङाव फैबाय जोङो बाहेरायाव दोननानै गारिखौ आरो फंबाय आंजों फैदों बेबो नै ग'फ्र'खौ लानानै ब्लग खालामगासिनो मोनायाव बांसिन मोजां नुनो हागौ बेयाव Indian flag बड'लेण्डनि माखासे नेरसोनफोर थालांनाय नै दिनै खाम दामग्राया बागुरुम्बा मोसानाय फट' खेबनोसै मा फट' खेबगोन नों दंबावो जायगाया गुवारानो बेयाव सिङाव मा दंबावो बिथिं उधर क्या बोलता है MLA MCLA जब आता है ना तो इधर ही प्रोग्राम होता है गिदिर गिदिर मन्थ्रिनि माबा मिटिं जायोबा बाव जायो MC MLA फोरनि जोंना बड'फा बिनि स्टेचु बानायनानै दोनदों नै बड'लेण्डनि फादार जाबाय नै बड'फा दिनै बन्द'खाय जों दा सिङाव थांनाय जानाय नुलाखै आङो ओरैनो भिउफोरखौ देखायबाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय माबायदि मोनदों जायगाखौ दा जों फट' लानोसै बिनि लकेसनखौ डिसक्रिपसननि गाहायाव होनानै दोनसै आङो ट्रेडिसनेल डान्स होनो बागुरुम्बा मोसानाय खाम दामदों आरो सासे आइजोआ मा होनो बागुरुम्बा मोसादों माबायदि नुखो फैनानै जायगायाथ' बरियानो माथो बुंनो थांनो बालायो दहायनिफ्रायनो दंफैयो आइ थिंक 20 मिनिटसो जाबाय खोमा बे जायगायाव ना 20 नङाबा 30 मिनिटसो जाबाय बिदिनो माला टाइम थाङो थाल मोनलायलाया जायगाया बड'लेण्डनि माखासे फट'फोर दङ बेयाव नायनो हागोन ऊपर में जो लिखा है ना नैबे खाम सिफुं फारसे दंजोबो सेरजाबो दंखायोलाय बिदिनो माखासे पिकचार दङ नैबे आसामिसफोरनि
नैबे सानथालि होनदों नैबे मा होनदों राजबांसि ओमफ्राय बैथिं हाजं दङ ओमफ्राय गार'फोरनि दा बे जायगा मोनसे थांनांगोन बे गौरां पार्क होनोमोन नामा ना गौरां पार्कआव थांसै दा जों बिनिफ्राय एसे टाइम स्पेन्ड खालामबाय बे जायगायाव बन्द'बाबो एसे पारमिसन लानानै सिङाव हाबनाय जादों आरोना जोङो गौरां पार्कआव थांनायनिसिम डाइरेक्ट जायगा स्पटआव थ' फाइनालि गाइस नै जों माबायाव सफैबाय गौरां पार्क दाउखि ब्रह्म गौरां पार्क दा हाबसै जोङो टिकेट लानांगोन नामा 20 rupees. टिकेट लायरा 40. 20 20 40 40. 40 500 kursi. टिकेट लाबाय जोङो टिकेट खालामनानै दा हाबबाय सिङाव नायलांनो हासिगोन एबार जायगाफोरखौ माबायदि नुयो जायगाया मोजाङैनो दा भिउखौ देखायनो आंनि मोनसे नायनो हागोन नै फुख्रि ओरै फारसेथिंबो फुख्रि दंबावो नै फारनैथिंबो फुख्रि नायनाय जायगाया आरो मोनसे फिसा जायगा मानसिफोर बांसिनानो बाव बेरायनो फैयो सोरबा सोरबा फैनो हायोबा फैनो हागोन बेयाव बेरायफैनो थाखाय बांसिनानो फट' खेबजाफैयो सिगांनि थांसै मालायथ' दा बैथिंबो जायगाया एसे गुवारानो सिगाङाव नैबेयाव मा होनो माबा दंमोन खोमा नाव दा गैला खोमा बेयाव सोरबा सोरबा गेलेफैदों नै नैबे फाउन्डेसन मालानिफ्राय स्टार्ट जादों बे 15/03/1916 निफ्राय स्टार्ट जादों ओमफ्राय थैनाय साना 13/07/1989 दाउखि ब्रह्म जायगाया एसे मोजाङैनो बेयाव मानसिफ्रा बांसिन बाव पिकनिक स्पट जाफैयो पिकनिक जाफैयो मानसिफ्रा बांसिनानो उन्दैफोर फैयो बेयाव बेरायनो मानो कापल्सनि थाखाय मोजां आरोना एसे गुवारै बेखेवनानै होनजोबसै जायगाफोरखौ माबायदि एसे गुवार नायनोसै बैथिं मेन्टेनेन्सफोरनि न' दंखायो रेस्टुरेन्ट दं मोनसे पूरा कपल्स है हमारा इसलिए हमारे साथ भी खोया हो ना कमेंट में बताओ कोई आना चाहता है तो हम couples ke sama ke
आरो गिदिंनानै फैबाय दा जों ओरैबा ओरै बेरायगासिनो आग्ला बायदि जों फट' खेबखांबाय नैबे बिलोआव माबा जायोमोन लटासखौ मा होनोमोनलाय बर'नि लटासखौ मा होनोमोनलाय बर'नि लटासखौ मा होनोमोनलाय थब्ल' बिबार ना थब्ल' बिबार नुगोन दा बोथोरा जाथ'वाखै ना दा फिसा फिसा जाबाय दैया एसे हाब्रेखायथ' थाङाखै जोङो बांसिन बाव मोजां नुगोन आरो जेब्ला बिबार बारो अब्ला दा ओरैनो जायगाखौ नायगासिनो आरो बेरायदिंगासिनो दसे एन्जय खालामसै नैबेयाव अबे यहाँ तो मैं बैठूंगा देख देख क्या कर रहा है उल्टा आएगा ये देखो गोदो उन्दैयाव गेलेनो मोनाखैमोननो ओंखायनो दासो गेलेफैबाय बेखौ गेलेनो थाखायनो आंखौ गौराङाव गाबै गाबै लिंबोदों बे मिथिबाय माबायदि मोन्दों गाखोनानै ओमफ्राय बोरैबा मोनगासिनो नोंहा मावबाय थायो मावनायखौ बायोना बैथिं साबसिन दं होनबाबो बैथिंथ' नोंथांमोना नुगासिनो गौरां पार्कखौ बेबायदिनो गेलेग्रा दं नै गथ'फ्राबो गेलेगासिनो ओरै गिदिंनाय माने गेलेगासिनो ओरैजायबावनो दा जों बै साइडथिं थांसिगोन नायलांबाय थादो नैबावबो दं मासेबाव बेहा बारा फैगोन ना फैया एखेलै बैथिंना साबसिन खोमा माथो नैबेयावबो दंबावो नै बिथिङा गाखोबाय लेंबोग्राया आंखौ माथो गिदिर गिदिरसो सिगां थाङा नामा मा बिदि थांबाय थायो ओमफ्राय पहाड़ में बाइक चला रहा हूँ मैं पहाड़ में बैठेगा तू नहीं बैठेगा बहुत मस्ती कर रही है गोबाङैनो माबाबायानो इन्जय खालामनाय बेयाव फैनानै नोंथांमोनहा बेयाव फैनानै इन्जय खालामफैनो हागोन कापलफोरा कापल फैनो हागोन सिंगेलबा सिंगेल फेमिलिबा फेमिलि आरो मोनसे खोथा फोरमायहरनो दै सिंगेल फैबा ओरै देखायहरलाय बैथिं जायगाखौ समझ रहे हो ना बै जायगाथिं दा थां मिथिबाय सिंगेलफोर फैबा बे जायगायावनो फै गेले फेमिलि आरो सिंगेलफ्रा आरोना ओमफ्राय बै जायगायाव थैब्लाबो थानांगालै आं बुंखायो लासिं सिं जागोन एकदम क्या बोलो ना मेरे मुंह से कुछ नहीं निकल रहा लासिं सिं जायो माने नुग्रायासो लाजिनाया बेनि मोनसे आरोना ना मालाय थाग्राफ्राथ' लाजिला जों नुग्रायासो लाजिसै बेनि मोनसे आरोना बेनिखायनो औ
गौराङाव बेरायबायनो फैबायबा बैथिं था आया कापल्सफ्रा आरोना कापल्सफ्रा बैथिं था ओमफ्राय सिंगेलफोरनि थाखाय नैबाव एफा आराम गेलेग्रा जायगा बानायना होदों नोंसोर गोबाव थानायनि गोनांथियानो गैया मालायफोरनि कापल्सखौ नायनोबा थांजागोन खिन्थु लास्ट जागोन फैगासिनो नै बिथिंबो देखायलालै बारा मालायखौ दुखु मोनगोन दा जों नै थांनो नागिरबाय बाय बाय गौरां बाय बाय गौरां होनसै नामा बाय बाय गौरां दाउखि ब्रह्म दाउखि ब्रह्म